A nation of peoples has the right to rebel, right to fight, including right to use force. गेले बर'फोर गेले बेबायदि गेलेबाय थायोब्लासो जोंनि हारिया जौगागोन आरो जोंनि हारिखौ बयबो मिथिगोन। आसामा गिबिसिन गल्ड मेडेल देरहानाय जादों थामथि खेबनि खेल' इन्डिया युथ गेम गेलेनाय हाबाफारियाव। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, थामथि खेबनि खेल' इन्डिया युथ गेम गेलेनाय हाबाफारियाव जोंनि आसामनिफ्राय गिबिसिन गल्ड मेडेल देरहानाय जादों आरो बे देरहागिरिया मालाय नङा रायजो राजा नोंथांमोन, बे देरहागिरिया जाहैबाय जोंनि बिनानाव पूजा बसुमतारी कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि। पूरा हैप्पी हो गया है असम का लोग। मैं भी बहुत खुश हूँ क्योंकि मैं असम के लिए खेलती हूँ और असम का नाम भी एनी टाइम मेरे साथ है। फिर बहुत प्यार किया है मुझे और सपोर्ट भी बहुत किया है मुझे असम का लोग और बहुत अच्छा लगा है। आगे भी अच्छे से खेलूँगी और इंडिया के लिए नाम लेके आऊँगी। मैंने प्रैक्टिस बहुत करूँ, कॉन्फिडेंस आছিলে मैंने खुद को। फिर ভাল লাগিছে মানে ইপন কিবা কৰিছিলোঁ হ'লেও ওৱাজাৰী ভাল লাগিছে মানে আসাম কাৰণে আগৰ পৰাই মই আসাম কাৰণে নাম ল'ব খুজিছিলোঁ আৰু বহুত ভাল লাগিছে মোৰ মানে ক'ব নোৱাৰে। बाग्रायलायनाय गेलेनाय हाबाफारियाव जोंनि बिनानाव पूजा बसुमतारीया गल्ड मेडेल देरहानाय जादों एबा सनानि मेडेल मोननाय जादों। गोजोनथाव खौरां जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोन, बाग्रायलायनाय हाबाफारियाव बिथां पूजा बसुमतारीया देरहानो हादों। बेबायदिनो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां देरहागिरि ओंखारबाय, जेरै जुमुना बर', अंकुसिता बर', हलिचरन नार्जारी आरो लोगोसे दुर्गा बर' आरो गोबां दंबावो। थारैनो जोंनि बर' हारिया जौगानायनि लामाथिं आगान होबोबाय। आसा खालामो आरोबाव बेबायदिनो गोबां जोंनि बर'फोरनि गेलेगिरि ओंखारबावो होननानै। आरोबाव खेबसे फोरमायनानै होबावनि पूजा बसुमतारीया कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनिफ्राय खेल' इन्डिया गेम गेलेनाय हाबाफारियाव गेम गेलेदोंमोन बाग्रायलायनाय। बे बाग्रायलायनाय गेम गेलेनाय हाबाफारियाव बिथां पूजा बसुमतारीया देरहानो हादों। दा बिथां पूजा बसुमतारीया जोबोर खुसि आरो लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफोराबो गासिबो खुसि। बेनि मुङावनो गोजोननायजों लोगोसे जय बर' हारिनि। नोंथांमोना दिनैनि भिडिअ गोबां खोथा मिथिबाय जानो हागौ कार्बि आंलंनि पूजा बसुमतारीनि बागै। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोबनाय जाबाय। गुबुन मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव थाबैनो लोगो मोनगोन नोंथांखौ मोनसे गोदान टपिकनि गेजेराव। जय बर' हारिनि। फोलेरफोरनि मादायाव ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनो देरसिन